बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै नाग्रिजुलि दखरा एबसुआ जोलुर बादायलायनाय बानजायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै खाथरबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बड'फा गोजोरथियारि मावथांखिजों लोब्बा लाखिनानै नाग्रिजुलि ओनसोलनि मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो सनेश्वर बर'नि मुङाव जोलुर बादायलायनाय बानजायदों। बे बादायलायनायखौनो बेखेवनानै होयो बिटिआर खुंथायनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देश्वर बर'आ लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव थुलुंगाखां होनो आरो जौगाखां होनो थांखिजों बानजायनाय बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानिफ्रायबो गोबां जोलुर गेलेमु हान्जाया बेवहाय बाहागो लागोन। नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मुंख्लं फारियै लक्ष्मण रामसियारि आरो सनेश्वर बर' बे बिथांमोननि सानैनि गोसोखांनायाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दिनै जागायदों आरो बेवहाय मोजाङानो नांदों। माखासे बादायलायनायनि गेजेरजों थारैनो जोङो जोंनि जि मोनसे खौसेथि आरो जोंनि जि मोनसे गोजोन थासारि बेखौ जोङो मोननो हागोन आरो बेनि अनगायैबो नैबेफोरनो जागायजेननाय दा जि फिसा फिसा बादायलायनायनि गेजेरजोंनो माने उनावहाय गोजौ थाखोसिम बादायलायनो हानाय जि मोनसे थासारि बे थासारिखौ थारैनो बानायलायनो हायो आरो बेनिखायनो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने बिथांमोननि जि मोनसे बानजायनाय बे बानजायनायाव दिनैनि जि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनाया बुंनो थाङोब्ला बेयो मोजाङानो जादों। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गेलेमु बिथिङाव मा हाबाफारि लादों सार? दा गेलेमु बिथिङाव फुटबलनि अनगायैबो गुबुन गुबुन सरकारि हिसाबै माखासे गेलेनाय बिथिं दङ, जेरै केराटेआनो होन, उसुआनो होन, बेबायदिनो बक्सिंआनो होन, माखासे माने बिथिङाव बे गेलेनाय बादायलायनाया जाबाय थायो आरो बे हिसाबैनो जों आसा खालामनो हायो नैबे समाव बिटिआरनिफ्रायबो जोङो मोजां गेलेमुफोरखौ जोङो माने माबानो हागोन, बरननो हागोन। दा आङो बाक्सा जिल्ला केराटे एस'सिएशननि आफादगिरि जानानै दोङो आरो ओरै केराटे जि कम्पिटिसन बे कम्पिटिसना दाख्लै मामोन बियो बेयो टकिअ अलिम्पिकआव बियो माने अलिम्पिकआव केराटे कम्पिटिसनाबो बाहागो मोनबाय आरो बे हिसाबैनो जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय नेसनेल लेभेलाव केराटे कम्पिटिसनाव सानै सायख'जादों आरो थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा आरो बेबायदिनो केराटेल' नङा, बेवहाय काबादियानो होन, जोलुरानो होन, उसुआनो होन, बा बेवहाय बक्सिंआनो होन बा जेभलिंआनो होन, बायदिसिना एथलेटिक्सजोंबो जोङो जौगालांनो हागोन आरो बेखौ जौगानायनि थाखाय थारैनो सरकारा बिटिआर सरकारा बेनि सायाव मोजां मोनसे गरन्थ लानानै बेखौ आवगायलांबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय हाबाफारि बानजायदों, मा बुङो? नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन हरनाय लेखा आरो जिल्लानि बिथोन हरनाय लेखा जोङो नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि दिनैनिफ्राय जों जागायबाय। गिबि हाबाफारि हिसाबै जोङो दङमोन फिरफिला बिरहोनाय, नैथि हाबाफारि हिसाबै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो थामथि हाबाफारि हिसाबै फुटबलखौ बेखेवनाय आरो ब्रैथि हाबाफारि हिसाबै फारेव बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेवहाय जोङो नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेजों लोब्बा लाखिनानै मुंख्लं लक्ष्मण रामसियारि आरो सनेश्वर बर' बिथांमोननि मुङै जोङो जोलुर बादायलायनायखौ हाबाफारिखौ लादों। बेवहाय जोङो नाग्रिजुलि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय जोङो दखराया बे हाबाफारिखौ लादों आरो बे खेला गेलेनायजोंनो गावनि जि केरियार बेखौ दाना लानो हायो, बेनि थांखिजोंनो जों दिनै एबसुआ बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय जोङो 26 टिम जोङो लिंनानै लाबोदों। उदालगुरि बाक्सानि बे मोननै जिल्लानि गेलेगिरि बिथांमोना गेलेगोन। बेवहाय जोङो फार्स्ट प्राइज हिसाबै
20,000 आरो सेकेन्ड प्राइज हिसाबै 15,000 आरो बेस्ट प्लेयार हिसाबै 2,000 बेस्ट किपार हिसाबै 2,000 आरो बेस्ट स्करार हिसाबै जोङो 2,000 बेखौ जोङो होदों मानोना जोंनि 26 टीमनि गेजेराव जाय साबसिन गेलेगोन जोङो सायख'गोन आरो सायख'नानै जोङो 2,000खौ इन्डिभिजुवेल हिसाबै जोङो होगोन आरो 26 टीमनि गेजेराव जाय साबसिन किपार बेखौ जोङो सायख'नानै 2,000खौ जोङो प्राइज हिसाबै होगोन आरो 26 टीमनि गेजेराव बेसेबां स्करार बांसिन खालामगोन बैखौबो जोङो इन्डिभिजुवेल हिसाबै जोङो 2,000खौ होगोन मानोना जोंनि ओनसोलाव मोजां प्लेयार आरो बर' हारिनि ओनसोलाव गेलेगिरि मोजां जोङो प्रडाक्ट खालामनो थाखाय जोङो एबसुआ खामानि मावगासिनो दङ बेनि थांखियैनो जों दिनै जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों।